बेसेबां समाव फैगोन आरो मा हाबाफारि दं? ओरैनो केम्पेइना फैयै फैयै जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। 27आनो जोबथा सान, 30आव बिसायख'थि जागोन। दा बे केम्पेइन टाइमावहाय जोङो गोबां स्ट्रेटेजि लादों आरो चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो स्पेसियेलि जेरावहाय आङो जमदुवाराव UPPL दोलोनिफ्राय इनचार्ज हिसाबै मोनदों, नैबे खासिबारियाव लादों। बेवहाय जोङो 15,000 टारगेट लादों। बारा जागोन जानाया, खिन्थु जों मिनिमाम 15,000 लादों। ओमफ्राय गाबोन 9 बाजिनिफ्रायनो प्रग्रामा जागोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि खासिबारि ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि मुस्रि जिरन बसुमतारिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजासिम खावलायहरबाय। लोगोसे खाथि खालानि मानसिफोर जायफ्रा सोलायनायखौ लुबैनानै जिरन बसुमतारि बिथांखौ सापर्ट खालामनो फैगासिनो दङ, बिथांमोनखौ बे जथुम्मायाव नुजाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गिबि मन्थ्रिजों लोगोसे सोर आलासि बाहागो लाबावगोन? ओरैनो जोंनि गाहाय मावफुंगिरि बिथां मानगेरेट प्रमद बर'आबो थागोन। बेनिफ्राय आसा खालामदों डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारियाबो फैगोन। खिन्थु माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाबाय थानाया जादों, होजोंबो माखासे प्रग्राम लानाय जादों नालाय सानजाहाबो, बेनि थाखाय सफैयाबो जानो हागौ। बेनि अनगायैबो जोंहा गोबां EMफोर दङ, लकेल MLAफोर दङ, BTRनि, बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन।